जों साइमानो चिनि आबुल सहर त्रिपुरा सारावनि हनै जों खालामदों बा जों साइमानो किन्तु हाइफानो चिनि आबुल सहर त्रिपुरा सारावनि लामाव माने कायसाखौनो मुंगुरै ब्रिजनि मुंगुरै आमन बागैनो अ ब्रिजनि मुं एस बर्मन ब्रिज बा डेभलपमेन्ट ब्रिज नि दङ जों दङ खालि अमनो अबयनगर ब्रिज नि आमन बागै जों चिनि जे त्रिपुरा सारावनि जेमन जागा दङ तापरे जागा सिमालुं दङ त्रिपुरा सारावनि जागा त्रिपुरा साराव पुरा सिमालुं युज खालामनो आमन यागलो आइन गुगेन्द्र नगर टु एम लामावा जाव कायसा ब्रिज दङ आमहाय जागारनो जों बेसे त्रिपुरा सारावनि जे सिलिमुनो जों आगरतला सहर किजिनारनान बागै जोंनि बुजाबनो साइडनि आपनो एवेर खायना बागै कटरखे जों पोस्टार थेबाखा এই জায়গাবো যে মরংনি মুং বাগै বতাম তাম খাইलांगा बतम साबो तंगमने जागा जों दं डिटेल्स खायनारिगा बे आमहाय केरो सिन बिया साबोते फाइनि खालावते गोबां मुंनो चेंजेस खायनानि बागै सिन जे मुं कमानि हमनो जों आसनानि बागै बा प्रिजार्भ खायनारनो बागै और कैसा जे नुजाखा जे नरंनि जे एसडी बुरमन हिन सिजा बर्मन दा बर्मन ना बमा हिंगते कैसा चीनी को बरो पाके तो जो ब्रिज हिंजा गया है देबा निने जाय जरक हिंजा और के ब्रिज ऑफ नि सिजा पन तां बे माके बिलांखाय जे एसडी बर्मन बाय बर्मन नि बिसिङा जागा जे ताबु नानि से डिफरेंस नि बिसिङा नानि थागांगे तो चीनी त्रिपुरा सारावनि बिसिङा डिफरेंस नि बा से कक खामानि पास पाइले गोबां दं बर्मन जों बर्मन तामु जों चिन बरम नं जों गमो जों हादागा जिमा दं आमका मिन कम ते कैसा कक गांगाय जों और जत नन बुजिना नांगाना जे किछु चिनी बरक सिमिया गुबुननि बसंनि बरक यांति लामाखै लाइफ हम कायसे जिबि कायसे इम्पोर्टेन्ट रोड मटस्टे आबन बागै जों जागा इंग्लिश बा यूज खायजाका हायनाय सालो जों जागा कक बरबाय बसु थाबथा बानाय देनार थाबानाय नामा मेटार गया अबिनगर ब्रिज नि बुं लाइट थांनाय सिखालो तामा बुं दं माने बुरमा सिन डेभलपमेन्ट दं मादा यो ब्रिज नि बुं लाइट थांनाय सालो बसरि डेभलपमेन्ट दं माने हाइफाना गुबुननि बसंनि बरक चिनि बरमो सुमाना बागै चिनि बरंनि मुंनो सुमाना बागै नरम मुखना आस्ताबल मात्रनो तापुरा तिनि एयारपोर्ट दं बदिके बरम दं दंना गोबां मा जागा गामियान तानि मुं नगर पिन थाया आमनो जों ताकि चिन पिया सब सिगला बदल लं सिनाय बदल लं এই সামনে কেসা ভিজা খাইনারগে কেসা চিনি দিবাসনি মুংনো जों दिफ्लेनारनान बागै जों खाय दङ अब आगरतलानि सिनि जों चेंजाखा ताबुफोरा अलबा त्रिपुरानो चिनि जे मुंनो खायजा माने जों केसा चिनि दिफ्रा सामबाय खायनानि बागै जों हमनो ताबु साबो नै कैसा सिनि सिसिटि नि फियाबो जों थांगा स्टेट मिउजियाम बसखौ थांगांगे ओजोंले बसखांगो गोबांमा सिनि बुबाग्रानि मुक्तिरो एबा स्टेचुरो थेबा जायगा एबा सखांगो गोबांमा फालना ब्रक नाइट गेस्ट फ्राय दङ दै ताबो साना मुसुना मिरिया माने चिनि उजन प्लेस बिस्तारला जे फालना होदो आमो तो नायना थांगांगे ताबु एमसी नि थानि मेटार लायो सिनि तो जों तो सोनाय बदल चिनि तो स्कुल कलेज नि चिनि मेटार हाइफानो जों मेयर बायदि ते कयदि बरे चिनि तो मिटिं मेयर बायदि न जे सामान इशुनो जों बिसानाय हाइफानो जों चिनि याव जागा जागा ति पासनो दङ बंनो जतन बंनि राइट्स सिजन बागै बंनो जागा जेरा मिदु फाल दंनाय बरगनो फालना बागै नायनाय मेन टाउन बुल बाजाराव जों जागा चिनि ति पासर स्टल मानथु दुगान मानथु जों आम बागै আর ওজন্ত প্লেস বুঝখানো তামনি বুবাগ্রানি যে মাংখন্ড আমার তো নরজানো সাইমানো আগিনি যারা जाग सरकार दंमोन बर' चिनि जातनो सुकमानन बागै चिनि जत किसुमान सुकमानन बागै अनेक चेष्टा खाय चिनि न थाङै नायमानो गामियाम ताइ रकम गायनो लामा गरै कारेन्ट गरै दै गरै अनेक किसु प्रब्लेम दंमोन हाइपानो बरक रहना जों मुथिंया आन्ते हेके बरक जों थुनि दंमोन कारण लागि स्टेट ब एडिसिबो बंनि यागन तमानि बरक अमनो काहामके साबो खालि बागैनो दिना माय जों सालनो नांखा हाइपानो सालनो जों पालुङा बागै चिनि बुबाग्रा याग रमै चिनि ग्यास बदल जों रेडि दङ जों गेसे दङ हाइमासा जों सामु हाइमासा जों डेली साबो थागिया गारना चिनि बरम बागै जों बुसखां जरले बमा हाइ स्टेप ना जाना अमा हाइ ओजोंत प्लेस बुसखां दं ओजोंत प्लेस नि बुसखां नि आमो तो जों कक्टि सानाय न ताबरे चिनि एमएलएस दङ एमडीसी दङ बरम कक्टि सानाय चिनि अकरं खानियाव कक्टि फैलिहाय बरम कक्टनो थागाव बंनि विधान सभा बंनि जे पार्लिमेन्ट दङ बरम नारलायखौ आबनो मावनो खानि रिक्वेस्ट ना सब हाइमान जाका न मोनसे बेनियाव जागा दङ चिनि टाउन कमिटिनि कन्भेन्ट दङ जयन्ट कन्भेन्ट दङ महनपुर मते orang sini aku selam saya जरा स्कूल कॉलेज नि इन्चार्ज दङ और